बसुमतारी टाइमा जाबायानो सं लेंहरनोसै नामा इन्टारभिउ होग्राफोरखौ जाबायथ' आरो दे लेंहरदो सुखुदार साफा ओइ सुखुदार होननानै आंखौ मा सुखुदार होनबाय थालै एसे भिलु दोननांगौब्रा माथो होननांगौ नामखौनो गाबज्रिना नांगौबा गुसुंग्रा होननानै मानसिफोरनि सिगाङाव सुखुदार होनना गाबज्रिबा आंहाबो एसे ल' लेभेल जायोना फरग्रेडआव साख्रि मावनानै लेभेल नांगौ बेनोबा माखौबा लेंहरदो अके सार नोंथाङा 50%जों आं 50% सोंसै जागोन दे বাইদেউ ইয়াতে ইন্টারভিউ দিবা আহিছে নাকি আহিছো কেনে সুধিছে নহয় মানে আমিও ইন্টারভিউ দিবা আহিছোতো সেই কাৰণে মানে আমি কিন্তু একোৱে পঢ়ি অহা নাই দেই এই মোदला এই माइफोर इन्टारभिउ होनो फैनाया मा लायलायनाय द्र मेगन साद' सामब्राम सामथाय ओइ सिरियाल नाम्बार 1 सामथाय होननाया सोर बेयाव आं सार आं सामथाया आंखौ सार होनलायदों थेंक इउलै खुलुमनो गोसो जाबाय आंखौ हे सार मानो खुलुमलायखो दे आंखौ सार होनदो जिबनाव फार्स्ट टाइम साख्रि मावनायनि नांगौ रावबो सार होनफेराखैमोन नोंखौ दिनै आर'नाइजोंबो बरायनो गोसो जालायबाय आं ओइ सार नांलायालै साख्रियाल' जाग्रोथों नोंसोर बायदि अफिसारल' जानो मोनग्रोथों उर्बक बे अफिसार नङालै सुकिदारसो सुकिदार फै नोंखौ लेंहरबाय अफिसारा बाक्साना सनैनो सामथायखौसो मुवानि आगो लेंहरबाय दखले सुवादा फुंनि 3टायावनो फैना थाफैग्रोदो होननायखौ नुवाखै सारमोन हाबजागोन ना बुस्थुलायनो माबा इन्टारभिउआव फै गुड मर्निं सारमोन आंनि मुङा सामथाय दैमारि आं नोंथांमोननि बे कम्पानिनि फिउचारनि सिअ मा जोंनि बे कम्पानिनि फिउचारनि सिअ नाथाय नोंथ' अफिस एसिस्टेन्टआवसो एप्लाइ खालामदों ना आरे सार थाइजौ बिफांनि दालाय दासा रोदाफोर थायो गाहायाव आं बै थाइजौ फिथाइ जाहैखाबायब्रा ओमफ्राय इन्टारभिउ होनो फैनाय सोरबा बिदि संला मंला मोदला मोसि नुजाफैबाय इसोरथ' सोद्रोमाखै नुजाथि फैनांगौ ना माथो खालामबावनोलै सार सोद्रोम होननाय बुस्थुखौनो खोमायाव सोआसैबा बिमा बिफाया मोजाङै फोरोंबोआसैबा सोनस्कारि दाथ' नों देरनानै सोलायनांसिगौ ना औवाखौ गोरलैयाव जेरै फेदेमनो हायो देरबा हाया थिक तेनेकुवाब्रा दे जिराय बे हायावलाय मानो जिरायलाबायखो दखरा साला योगा प्रेक्टिस खालामदाव हायावसो जिरायफ्लांलायलांदो या माबादि मानसिलै होख्लायनोसै होनबा सार सियाराव जिरायनाया नों जिरायाबाबो जाखासिगोन दे नोंखौ जों नुनानैनो रेजेक्ट खालामखाबाय अरे सर ऐसे कैसे हो सकता है संबिजिरनि 90 दफानि सेक्सन 2.0 माइनास स्क्वायर माइनास प्लास स्क्वायर 3/4 दफानि 9 थि लाइनाव लिरनाय दंखायो विदाउट इन्टारभिउ देयर इज नो गेट आउट होननाय नोंथां मानसिया खिन्थु आयेन गोरोंथारखोमालै दिलै दे लालालासो हरनोसै आच्छा दे नोंनि क्वालिफिकेसना बेसेबां क्वालिफिकेसन बेबा मा बुस्थुलै रखरा ओरैनो मा बुस्थु इयो सार नोंनि डिग्रिखौ होनदों नों मा डिग्रि लानाय डिग्री टेम्पारेचारथ' ओरैनो नर्मेलि 36 34 इदि थांबाय थायो आरो जोंनियाव नोंनि फरायनायनि डिग्रिखौसो होनदोलै जाम्बा बे मोनसेया बेखौथ' आङो वाट्सएप इउनिभारसिटिनिफ्राय MBA खालामदोंमोन सार वाट्सएप इउनिभारसिटिनिफ्राय MBA माने मास्टार अफ ब्लेम एभयडेन्स कर्स लानानै बेयाव माबा फाल्तु खालामनो लेंहरनाय बायदि मोनदों नामा मजाक खालामनाय मोनो बेयावनो नोंनि फरायनायखौसो सोंदों बेसेबां फरायनाय बे मोनसे फरायनाया ओरैनोथ' अफिसियेलि आन्डार ग्रेजुवेट ओमफ्राय आनअफिसियेलि थगायनायाव PhD लाबोनाय आरो आच्छा कम्पिउटार स्किलफोर रोंगोना रोङा नोंलाय कम्पिउटार रोंगौ इमारजेन्सि सिचुवेसनाव कम्पिउटारखौ 1 सेकेन्डावनो बन्द खालामनो हाबावोसो आं माबोरै तारफोरखौल' बस'ना हो लोगो अफ कम्पिउटार थुलाबायनो रोंगोना रोङा होनदों माइक्रसफ्ट एक्सेलफोरखौ रोंना रोङा एक्सेल जानायाव एक्सेलेन्ट उन्दुनायाव एक्सेलेन्ट हिन्जाव एदावनायाव 1 नाम्बार डिक्टेसन पुरा एक्सेलेन्ट गोजा सार नों थांदो नोंखौ जोङो इन्टारभिउ लानाय नंला दानो एथ' सोरां बारां दासो मोनसे मोननै सोंथारदों नोंहा सिगांफोराव माबाफोर जब मावनायनि एक्सपिरियेन्स दंना गैया जब मावनायाथ' इदि गैया मोनसे दं आरो मोनसे वाट्सएप ग्रुपाव आङो एडमिन हिसाबै खामानि मावदोंमोन आरो नोंना बे वाट्सएपआल'सै नामा बे वाट्सएप माबा माबिफोराव थानानैनो नोङो बेयाव इन्टारभिउ लानो फैदों माथो खालामलै सार सेंग्रा बैसो बखन्दा जिबन ना आच्छा नोंहा माबाफोर सिगाङाव लिडारशिप क्वालिटिनि एक्सपिरियेन्स दं नामा
लिडारशिप क्वालिटियाथ' दङ सार गोदो उन्दैयाव बुलायलायनायफोराव गेलेनायफोराव दाखु लिडारा आंनो जायोमोन आरो नोङो बाथ्राफोरखौ एसेबो बुजि मोना नामालै आं मा सोंदों नों मा फिननाय होदों जायाखै होनबा सार बुजिनानैनो एन्सार होनाय बायदि मोनदों आंलाय अ सार मानसिया वाट्सएप इउनिभार्सिटियाव फरायलायनाय ना जानोबो हानायलै दा मोसौ गथे नोंलाय मा गेजेराव आगा आगा बुंथलाबायदों नोंलाय मा मिथिगौ सरि सार नों दा थांनो हासिगौ साख्रि मावनो हानायनि जेबो जयगता गैया नोंहा मेरिट गथ' नङा नोङो अ सार आं मेरिट मा मेरिट दं नोंहालाय आं हाबा जानाय मेरिट जाबाय आं माखोबा मिनिलाबायखो नों थांदोलै थांदो बाबा रे सुखिदार थिनहरदो इखो थदो जाथार मानसिनि मिना थैगोनसो नोंसो इन्टारभिउसो लादोंना गेंस्टारनि एडमिसन लादोलाय दा थां गोबोरखि मेलेमखौ लानानै सोला साख्रि लानो फैदों र बाहेराव नोंनि गारिखौ पामसार खालामनायनि आं मोनगोन फाग्लामोन गिदिर मानसिया थांलाय नों नायलाय सुखिदार पामसार खालामनोबो हागौ इयो जाखादो आं अफिसनिसो सुखिदारलै नोंनि पार्सनेल सुखिदार नङा आङो माबोरै इमान साहस खालामखो नोङो जेनेबा अफिसारनि सिगाङाव बिदि फरगेटनि मानसिया बिदि खोथा बुंनो खोथा मानिबा मानि नै लेवरा बबे आयनाव लिरनाय दंलै अफिसारबानो पार्सनेल खामानि मावनांगौ होननानै दे लेंहरबावदो केन्डिडेटआ नेक्स्ट केन्डिडेट खावब्ला नुजाफै इन दा इन्टारभिउ रुम बिथिं ना गुदुङा माबा इन्टारभिउ रुमा बिलाइ नुवाखै खावथं मानै मावजि बुन्दाफोर बायदि जिरायना थानाया इन्टारभिउ लाग्रा सारमोना नोंथांमोना ना दे जिराय सार एसे गिनायबो मोनदोलै बारा गोरा सोंना दे जिराय सार जिरायनोबो एसे लाजिनाय गिनायबो मोनदोलै सार आरे यार जिरायग्रोना नोङो जेबो सानना दे गिनाङा लोगो बायदि सान जोंखौ लोगो बायदि सानना ला नंगौ सालायखिन गिलाबायदोंमोन मा खबर आसोल वाह पेटला जाथारबायसं जानायखौ खमाय अभद्र हाउ डेयार इउ आंखौ बिदि बुंनो गावस्रानो लोगो बायदि सानना रायलाय होनबाय माबा दमसिन होबाय इन्टारभिउ लानांगौबा जिराय लानाबा गेट आउट अके हबदे आच्छा हमना ला जों नोंनो साख्रि होबाय दे साख्रि मोनखांनायनि उनाव नों बे कम्पानिखौ फेदेरनो थाखाय माबादि इनिसियेटिभ लागोन बा नोंनि फार्स्ट एक्साइटेड मटिभा मा जागोन जायखिजाया बेलेखौथ' मारा गुलि र' बाद हो मासा माला जोबनानै सेलारिया हाबगोन बेखौसो सिन्था जागोन आं फार्स्टआवनो बिदि जायो सोरबा नङा सार माने मासे बाइकफोरनि इएमआइ दं जे हरनांगौ केलि बेबो दहायनि बायदिसो एखे जोलैनि आच्छा दे नों मानो जोंनि कम्पानियाव जब मावनो लुबैदों एनि रिजन आसोल मेन बुस्थुआनो नोंसोरनि कम्पानियाव खामानि मावना दंबा माने लाजिलाङो थारमाने आंनि मेजरनाय क्रासानो नोंसोरनि कम्पानियाव साख्रि मावना दंबा अ आच्छा थारमाने नों बेखौ नुगौबासो बेयाव जब लानो नागिरदों आरोलाय माथो आच्छा नों पांसुएल ना पांसुएल माने फांसन नायनायखौ बुंदों नामा सार नों सम मथे मावगोन ना मावा होनदों टाइमखौ होसोगोन ना होसोआ होनदों टाइम होसोनो टाइमखौलाय माबोरै होसोनो ए भगलबान दै गोलैआंसिजों सुखिदार व्हाट हाफेन आन्डारपेन सार नोमानि फेन बे मानसिखौ थिनहरदों देख गावहानो थिनहरनो हाथारलै खुगा गैयि बायदि बे सुखिदार सासेयाबो टेनसनखौ रेजें खालामगारे खर'खौसो गुदुं खालामना होयो सार फ्रिजनि दै गुसु लायनो नामा होमबा खर'आव लुना फैनो बारा जाबाय नोङो सुखिदार थिनहरदो बेखौ सुखिदार होनना होनदों ना आंखौ मानो सुखिदार होननानै लेभेल डाउनाव दोनोब्रा आंखौ टेंजार गोजा माथो बिसोरबो थांदो नोंबो सारमोना रागा जाबाय सारमोन खेबसेल' लास्ट सोंबोदो सार लास्ट सानसेथार लास्ट नों सोंलाङो नोंसोर बादि मानसिखौ इन्टारभिउ लानांगौ प्रेसार स्ट्रक जागोन आङो सारमोन दे प्लिज सार खेबसेल' सोंथारदे सार प्लिज फाबनांगोन नङाबा दाख्ला साख्ला फाबनांगोन प्लिज सार दे खेबसेल' प्लिज सार प्लिज जोंना हरदोंलै सारमोन बेसोरा गाबगुलायथारबाय आच्छा दे बुं नोंनि गुबै थांखिया मा नोंनि ड्रिमा सारमोन आंनाथ' थांखिया बै 5 स्टार हटेलफोराव ओंख्रि ओंला साखिग्रा मेथाइफोर साखिग्रामोन आरो जेनेबा साखिनानै हरनाय थारमाने जानायाव इन्टारेस्टेड औ सार औ बेबो ओरैनो मोनजाबा बांसिन इन्टारेस्टेड न'आवबो ओंख्रि गोथावबा बेदर ओंख्रिबा साखिनानैनो फोजोबफ्लाङो आं मालाबा दोखो होसो जायो जाबाय दे नों दा थांनो हासिगौ जाबाय थांदो सारमोन साख्रि आंना कनफार्म ना
जामारथारगोन ना उनाव रिजाल्ट होबा मिथिगोन दे उनाव फै सारमोनलै प्लिज आंनि साख्रिखौ जेरैखि जाया बानायथार प्लिज अह जागोनलै थांदो मा सार कनफार्म बानायथार आइ आफाया आं साख्रि मोनाब्ला आंखौ हाजो खर'आव होखारहरनानै सादु सयनासिसो जाहोगोननो या क्या बात कर रहा है नंगौलै आइ आफाया आं जेबो मावथाराबा आंखौ सादु सनासिसो बानायसिगोननो आं जानो गोसो गैथारा बेखायनो आं सारमोनखौ आखाइ खबजोबनानै निमाहा बियो सरि आखाइ खबजोबनानै रिकुवेस्ट खालामो आंनि साख्रिखौ जेरैखि जाया मेनेज खालामथार थांदोलै बापा हारि नों सादु जायो ना मा जानो जाहैग्रोदो उनाव फैदो नायबाय थाब्रा साख्रियाबा दायना जानायब्लाबो रायख्रेबजोबगोन आं नोंसोरखौ मा बुंदो हा सार एसे साबधानै इन्टारभिउफोरखौ लादोलै जोंब्रासो बहाबा टाइमाव नांथालाबायगोन दे लेंहरदो नेक्स्ट केन्डिडेट नेक्स्ट केन्डिडेट गुब्ला नुजाफै इन दा इन्टारभिउ रुम मटिं इयावनो जादों नामा फै नोंथां फै जिरायफै नोंथांखौ गिबियावनो जोंनि बे गुसखावा इन्टारभिउआव बरायनाय जाबाय गुसेंग्रा खुगा दंना जानला मोनला बाहायनाङा अके सार सरि जिरायदो सेराव मा मुं नोंनालाय सार आंनि मुङा हिरि मेन्टेल बसुमतारी मेन्टेल होमबाथ' नोंबो दयफोरनि बायदि खर' गाज्रि मेन्टेलसो जागोन सार मानो रे खोथा बुङो रखम खोथा बुंना नङा अफिसारानो मा रखम खोथा बुङोले नों मानो फैदों बेयाव जेनेबा ओरैनो बोरै सोंथारो इन्टारभिउ होनो फैदो आरो मानो फैनायावलाय इन्टारभिउ होना मा खालामगोन पास साख्रि लागोन आरो जाबाय दे लाना थांदो होमबा साख्रिया मारै लाना थांनो आंलाय साख्रि बासो लाना थांनो हागोन होबाय जिखुनु जोङो नों आखायाव लायोना मनायाव लाना थांदो मा रखम पाग्लानि खोथा बुङोलैनो नायसन साख्रिखौ ओरै माबा एरियाव ओरै लाना थांनो हायो नामा साख्रिखौ लिरनांगोन माबा एरि खालामनांगोन अब्लासो जागोन दा साख्रि बानायनो हाया बेयाव साख्रि बानायनायनि सिगां नांगोन सामब्राम बिगुर ओइ जाम्बा बेसे लाबोथ' बेसे होगोन माखौले फैसाखौ होनदों फैसाखौ खैला होनो हागोन माक्साखौ सुगासिनो दानो मुवानि फैसा मोननांगोन आंलाय फैसा गैयाबा थांला रखमसो होमबा रखमसो सोलिया होमबा नोंसोरनि कारबारायाव फैसा जाग्राफोरसो दखले ओइ जाम्बा फैसा गैयाबा बहा साख्रि मोनो दानि दिनाव रखमसो होमबा खोथाया दाख्लै BCDC आरो फरेस्ट गार्डआव आङो खोनादोंमोन फैसा एरि माबा एरि लादो होननानै रखरांखौ इयावनो डाइरेक्ट सिदा सिथि नोंसोरसो बुंबा गारबायलै रखरा नोंमारगोथ' बा होगोन मा होगोन होआबा थांदो इसोर एकवानो बुङाखै नोंसो बुंगासिनो दख सुगिदार मानसियानो जाम्बा बिसोर अफिसारफोरा डाइरेक्ट फैसा बिगोन नामा बिसोर डाइरेक्ट फैसा बिया आरो लायाबो बिसोरना कालेक्टर थायो बिथिबार बिसोरनि फैसाफोरा थाखुमा खना खना ओरै डाइरेक्ट उनावसो थ्रोब फैयो या माक्सा रखम माथो गोरों गोरा गथ'फोरा मोननायानो नङा दख इन्टारभिउखौ माख्रै लानो बाला उथाय जुबलांगोन नङाबा माक्सा नों बेयाव जब मावनोब्ला पेमेन्ट गैयालासेसो मावनांगोन हागोनथ' मावनो जागोन दे होग्र'सुन साख्रिखौल' रेडि नम्बरगन पेमेन्ट गैयालासे साख्रि मावनो ओंखारलायदोलै वाट ए जब मेन सोर जकिं खालामदो सुरु किसने किया नोंसो जकिं खालामदो दख थारमाने नों मावा पाग्ला जादों नामा नोंसा नोंथाया मावगोनियाव सेलारि गैयालासे साख्रि मावनो बोरै खोथा बुङोलै नायसन टाइम पास खालामनाय फैना जोंखौसोल' इन्टारभिउ लानो फैनायाव दख डाइरेक्टसो फैसा बिबाय इसोर एख' मुराबो सोङासै बोरै गोजाले बयाखौ सुख्ला जोंना थांनानैसो नाक्साया बोरैले